खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। इउसिसिनि फारसे आसाम सोरखारनि गुबुन मोनसे आगान मुस्लिम मेरिज एन्ड डाइभर्सेसनि रेजिस्ट्रेशन एक्ट 1935 खौ बोखारबाय। आसामनि मोनद' ट्राइबेल रावफोरखौ फरायसालियाव बिजों महरै थिसनसिगोन। गवालपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा। दाम्फारजों सौग्रावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। नुनमाथियाव अर खामनाय जाथाय। बाक्सानि खामार दैसायाव रुपामनि बाथौ धोरोमनि 44थि मागि पुर्णिमा फोरबोजों लोगोसे बोसोरारि जथुम्मानि हाबाफारि। मसलपुराव साननैनि हाबाफारिजों आबादारि फोरबोआ खुंजाबाय। देकापाम हालामनि गोबां नखरफोरा बारहुंखाजों खहा जालांनायखौ इउबिपिअनि दैदेनगिरिफ्रा खौरां लाहैदों। बोथोरनि गिबि बारहुंखा अखाजों जनाय ओनसोलाव गोबां न' बां बिफां लाइफां खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। इउनिफर्म सिविल कोड सुंद'यै इउसिसिनि फारसे आसाम सोरखारनि गुबुन मोनसे आगान। उत्तराखंडआव इउसिसि लाबोनायनि उनाव आसाम सोरखारा इउसिसि लाबोनो गोख्रों थियारि खालामदों। बेनि गेजेरावनो आसाम सोरखारा शुक्रबारखालि मुस्लिम मेरिज एन्ड डाइभर्सेस रेजिस्ट्रेशन एक्ट 1935 खौ बोखारनो थांखि लादों। शुक्रबारखालि हराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव खुंनाय केबिनेट मेलाव बे थांखिखौ लानाय जादों। ओरैहाय मुस्लिम मेरिज एन्ड डाइभर्सेस रेजिस्ट्रेशन एक्ट 1935 खौ बोखारनो थाखाय आसाम सोरखारा लानाय थांखिया रायजोआव इउसिसि खौ मावफुंनायनि गिबि आगान होनानै माखासे थाखोआव सावरायजादों। बेनि बागै गिबि मन्थ्रिया टुइटाराव टुइट खालामनानै फोरमायथिनाय बायदिब्ला 23 फेब्रुवारि 2023 अक्ट'खालि आसाम सोरखारनि केबिनेटआ जुगनिफ्रायनो सोलिबोनाय मुस्लिम मेरिज एन्ड डाइभर्सेस रेजिस्ट्रेशन एक्ट 1935 खौ बोखारनायनि गेदेर थांखि लादों। बे आयेनाव हौवा आरो हिन्जावा 18 आरो 21 बोसोर जायाब्लाबो जुलि होनो हानायनि गनायथि दङमोन। नाथाय सोरखारनि बे थांखिया आसामाव उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानायनि गुबुन मोनसे गोनांथार राहा होननानै साननानै लानाय जादों। बबेखानि बेयो इउसिसिनि फारसे मोनसे गोनांथार राहा लानाय होननानै मन्थ्रि जयन्तमल्ल बरुवायाबो बुंदों। दानिफ्राय गोदान राहा बायदियै मुसलमाननि जुलि आरो डाइभर्स रेजिस्ट्रेशननि बिफाना जिल्ला बेंगिरि आरो जिल्ला रेजिस्ट्रारनि आखायाव थागोन। बोखारजानाय आयेननि सिङाव थिसनथाइ मोननाय सा 14 मुसलमान रेजिस्ट्रारखौबो बिसोरनि मासिनिफ्राय आज्रा होनाय जागोन आरो बिसोरनो 2 लाख रां एकालिन होगोन होननानैबो मन्थ्रि जयन्तमल्ल बरुवाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। आसामनि मोनद' ट्राइबेल रावफोरा फरायसालियाव बिजों महरै थिसनजासिगोन। नेशनेल एडुकेशन पलिसि 2020 नि प्रभिजनाव आसामनि मोनद' ट्राइबेल रावफोरखौ फरायसालियाव बिजों महरै थिसननाय जागोन। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गुवाहाटी नोगोरमानि लक सेभा भवनाव खुंनाय आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव रायजोनि मोनद' ट्राइबेल रावफोरखौ फरायसालियाव बिजों महरै थिसननो थाखाय थांखि लानाय जादों। बबेखानि फरायसालियाव बिजों महरै थिसनजानो गोनां मोनद' ट्राइबेल रावफोरा फारियै राभा, कार्बि, तिवा, देउरि आरो डिमासा होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायथिदों। ओरैहाय आसाम अफिसियेल लेंगुवेज एमेन्डमेन्ट बिल 2024 खौ गनायथि होनानै आसामनि दरब्रै जिल्ला फारियै काछार, करिमगन्ज, हाइलाकान्दि आरो हजाइ जिल्लायाव मणिपुरि रावखौ एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै गनायथि होनो थाखायबो केबिनेट मेलाव थांखि लानाय जायो होननानै मिथिनो हादों। गवालपारायाव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय जाथाय। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव आरोबाव सानै सुबुङा जिउ गोमादों। सासे आइजोजों लोगोसे गुबुन सासे सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमादों। शुक्रबारखालि हराव गवालपारा जिल्लानि लखिपुराव जादों बे जाथाया। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सानै सुबुंखौ सिनायथिनो हानाय जायाखै।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिउ गोमानाय आइजो आरो सुबुङा हरनि समाव लखिपुरनिफ्राय हाथिगाव गामियाव बाइकजों थांबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरखौ लोगो मोनहैयो आरो बे समावनो हाग्रानि मैदेरा बिसोरनि सायाव गाग्लोबो, जेराव बै सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरिफ्रा जाथायसालियाव थांनानै सानैबो सुबुंनि गोथै सहखौ बोखांहोयो आरो पस्ट मर्टेम आनजाद नायनो दैथायहरो। गुवाहाटीनि थेथेलिया ओनसोलाव शुक्रबार मोनानि समाव गंसे गोख्रैयै खारनाय डाम्पारा गंसे स्कुटारखौ सौख्लायनायनि जाहोनाव गाखोनाय सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे सौग्रावलायनाय जाथाया रेडिसन ब्लु हटेलनि साखाथियाव जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला थैनाय सुबुंखौ हिमां खायसेयाव होनानै सिनायथि होदों आरो बे समाव थैनाय सुबुंखौ पस्ट मर्टेम खालामनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय आरो गुबुन सासेखौबो फाहामथाय होनाय जाबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे जाथायनि साननैसो सिगाङावबो गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि डाम्पारा बेलटला ओनसोलाव गुबुन लामा फारसेथिं सालायनायखौ सामलायनो हास्लाबैयाव गंसे गारिजों सौग्रावदोंमोन, जेराव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादोंमोन। नुनमाथियाव सनिबार फुंनि समाव हरखाबै गंनै दखानाव अर खामनायनि जाहोनाव सेवहांगार जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला शिव मन्दिरनि खाथिनि दखानाव कारेन्टारि सर्ट सार्किट जानायनि जाउनाव अरा खामदों होननानै जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों। जाथायनि दसे सम उनावनो साखाथियाव थानाय दखाननि गोबां बिबांनि धोन दौलतआ खामनानै सेवहांगार जायो। बे जाथायनि दसे समनि उनावनो गंथाम अर खोमोरग्रा दमखल गारिया फैनानै अरखौ खोमोरफैयो। बेनि अनगायैबो शुक्रबारखालि बेलटलायावबो गंसे न'आव अर खामनानै सेवहांगार जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अर खामनायनि जाहोनाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखै होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खामार दैसानि रुफामणि बाथौ मन्दिराव बर' माहारिनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय रुफामणि बाथौ धोरोमनि मिरु आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो 22, 23 आरो 24 फेब्रुआरि 2024 इं खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों 44थि मागि पुर्णिमा फोरबोजों लोगोसे बोसोरारि जथुमा। बे हाबाफारिनि जागायजेननायाव फुंनि समाव रुफामणि बाथौ धोरोमनि गाहाय फिरफिला बिरहोयो रुफामणि बाथौ धोरोमनि मिरु आफादनि आफादगिरि धरनिकान्त नार्जारिया। बेजों लोगोसेनो रुफामणि बाथौ धोरोमनि मिरु आइजो आफाद, मिरु लाइमोन आफाद, मोन 49 दालाय आफाद आरो मोन 5 जननि गासै मोन 57 फिरफिला बिरहोनाय जायो। बेनि उनावनो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय नेमजों 1 घन्टानि हाबाफारिजों बामोन जैग' खालामनाय जायो। लोगोसे रुफामणि बाथौ धोरोमनि मिरु लाइमोन आफादनि मावसुमा मेल आफादनि मावसुमा मेल, मिरु आफाद, दालाइसा लाइमोन आरो आइजो दालाइसा जन, दालाइसा आफादनि जथायै सावरायनाय जायो। बेनिनो बेलासियाव रुफामणि बाथौ धोरोमनि बामोन आफादनि आफादगिरि रजनिकान्त दैमारिनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय बामोन मेलखौ बेखेवो मिरु आफादनि लोगो आफादगिरि रहेन ब्रह्मआ। बे मेलाव गाहाय बुंथिगिरि महरै रुफामणि बाथौ धोरोमनि सिङाव थानाय ओंथि सान्थौ बायदिनि सायाव बिबुंथि लाखियो फारियै मिरु आफादनि लोगो आफादगिरि पतेन्द्रनाथ ब्रह्म, बाक्सा जननि आफादगिरि टिकेन्द्रजित बसुमतारी, रुफामणि बाथौ धोरोमनि आइजो दालाइसा आफादनि आफादगिरि सुखसारि ब्रह्म हाज'वारिमोनहा मोनाबिलिनिफ्राय थान्दै मेल खुंनाय जायो आरो दिनै साननि 10 रिंगानिफ्राय गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। बिटिआर सोरखारनि आबाद बिफाननि बानजायनायाव किसान मेला एबा आबादारि फोरबो खुंनाया खुंफुंजाबाय। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव बिटिआर सोरखारनि आबाद बिफाननि बानजायनायाव साननैनि थाखाय खुंजागासिनो आबादारि फोरबो। 50 लाख रां खरसा खालामनानै खुंजानाय बे आबाद मेलायाव आबादारिफोरा गावसोरनि जायगायारि आबादनि दिहुनथायफोरखौ दिन्थिफुंदों। बिटिआरनि मोनबा जिल्लानि आबादारिफोरा आबाद मेलायाव फोसाबनाय रोखोमनि गुबुन गुबुन रोखोमनि फुलि, बिबारनि बिफां, मैगं थाइगं, मुला, पानिलावनि अनगायैबो मैखुन फोसाबनाय रोखोमफोर आरो बिफां लाइफांनि साबसिन रोखोमफोर बायदि गोसो बोनो हानाय आबादारि दिहुनथायफोरखौ दिन्थिनायखौबो नुनो मोनो। बे आबाद मेलाखौ बेखेवनानै बिटिआरनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा कनसियाम दासआ बुङो दि
बे मेलानि गेजेरजों आबादारिफोरखौ थुलुंगा होनाय जागोन। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि मसलपुराव दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव खुंनाय बे आबाद मेलायाव आबादारिफोरखौ गोनोखोआरि आदबजों माबायदिहाय साबसिननिफ्राय हामसिन आबादफोरखौ मावनानै दिहुननो हायो बेखौ लानानै फोरोंथाय होनायनि राहा खालामनाय जादों। फेब्रुआरि दाननि 23 आरो 24 खालाराव खुंजानाय बे आबादारि फोरबोआव साबसिन आबादारिफोरनो बान्थाजों लोगोसे फोरमान बिलाइफोरबो होनाय जागोन होननानै मिथिहोदों। धेमाजि जिल्लानि जनाय महकुमानि डेकापाम पन्चायतनि सिङाव थानाय गोबां बर' गामि फारियै फाथैबारि, गयबारि, डेकापाम तिनिआलि, डेकापाम सान्तिपुर, बिबारि गामिनि गोबां सुबुंफोरनि न'आ मैया हर गेजेरनि गोब्राब अखा आरो सारअन्थाइजों गोबां खहा जादों। गोबां सुबुंफोरनि न'नि उखुम एबा थिंआ अखा अन्थाइजों गब्लंजोबदों। रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बैफोर खहा जाजानाय सुबुंफोरा मैया बार अखा आरो अन्थाइजों दुखुनांथावै आलाय सिलायै हर मोनसेखौ बारहोहरनो गोनां जादों होननानै फोरमायदों। मैयानि हराव जालांनाय बे दुखुनांथाव जाथायखौ दिनै फुंबिलि समावनो सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि जितेन बर', गाहाय नेहाथारि रन्जित बसुमतारी, धेमाजि जिल्ला इउबिपिनि लेङाइ आफादगिरि रबिन बर', लोगो नेहाथारि राजु बसुमतारी आरो डेकापाम हालामनि गामि गाहाय मुस्रिमा सुमुल्ता बेगमोना खहा जाजानाय न'खर न'खर थांनानै नायगिदिंनानै खौरां लाहैयो। मख'जाथावदि मैयानि बे अखा आरो अन्थाइजों फाथैबारि, गयबारि आरो डेकापाम तिनिआलि, बिबारि, डेकापाम सान्तिपुर बायदि गामिनि गासै गं 70सो न'खरफोरनि न'आ सिलिंखार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलाव थांनाय हरनि 12 बाजिनिफ्राय फागुन दान बोथोरनि गिबि बारहुंखा अखाजों न' बां बिफां लाइफां बायनानै सिलिंखार जालांदों। मख'नो गोनांदि थांनाय हराव बारहुंखा अखाजों जनाय हालामनि सिङाव थानाय 1 नं लादांगुरि गामियाव गोबां न' बां बिफां लाइफां माइ बाख्रि बायनानै गोबां न'खरफोरनि सुबुंफोरखौ दुखुआव खोख्लैदों। बेनि अनगायैबो जनाय हालामनि गुबुन गुबुन गामियाव बारहुंखा अखा हानायखौ मिथिनो मोननाय जादों। बोथोरनि गिबि बारहुंखा अखाजों बेबायदि थासारि सोमजिनायावनो बेबायदि खहा जादोंब्ला देग्लायनि बोथोराव माबायदि खहा खालामनो हागौ बेखौ लानानै जिंगासिनो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।